सोरनोबा गय फुलि नांगौबा नै लांफैनो हागोन बिराद गोजौ गोजौ नै नायलाय गिदिर गिदिरथार नै कन्टेक्ट खालायनो हागोन आंनाव गया बिराद मोजां मोजां नै बैनिनो जावैनाय बै गय बिफांनि ओरैबो गायना होजोब्बाय नै लांफैनो हागोन सोरनोबा नांगौबा मोनसेयाव गिदिर फिसा हरगोन 40 थाखा 50 थाखा नायै नायै गिदिरखौ गिदिर एसे दाम नैलाय नै बिराद गिदिर गिदिर दं नै गया नै नायलाय सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन कन्टेक्ट खालामनो हागोन आंनाव नैलाय नै नै नुवाखै बेसे गिदिर गिदिर नै मानि गायनांगौल' आरो जेबो थैया नायलाय नै मेरला दङ